खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 कार्तिक 1436 मायथाइ एबा 10 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। साबसिन जिउ राहा जौगानायनि थाखाय मावख'आव मिजिंथिनाय बायदि थांना थानो रोखा खालाम। दिनै नोंथांनि रांखौ मोजाङै सामलाय। दिनै मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोबां मोजां मुवाफोर नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 29। बृषभ राशि। दिहुनथायाव गोसो होनाया गोनांथार। गावनि जिउ लोगोरिजों बांसिन सम हगार। लोगोसे नोंथाङा सिगांनि समाव जेथो नांनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 26। मिथुन राशि। मिथुन राशिनि थागिबिफोरा जायफोरा बावैसो ब्रेकआप जादोंमोन, बिसोर साननि नैथि खावसेयाव सोरबा गोसो बोनो हाथाव मोननो हागौ। गोथां मैगं-थाइगंफोरखौ आदाराव सोफादेर। गोसोआरि सावस्रियाव गोसो होनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। कर्क राशि। दिनैनि साना मोजां गोहोजों बुंफबनाय जानो थांगासिनो दं। खामानिनि बेलायाव नों सांग्रां जानांगोन। गावनि खरसाखौ सामलाय। सावस्रियाव जेबो गाज्रि गोहोम गोग्लैनाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 22। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरा बे सानाव नखरजों एसे सम हगारनांगौ। माखासे सामलायगिरिफोर आरो हान्जानि दैदेनगिरिफोरनि जिउआव दावराव-दावसि जागोन। फिसा-फिसौ राङारि जेंनाफोर जानो हागौ, नाथाय रुटिनआ गोहोम खोख्लैजानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 44। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा दिनै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मावख'नि राजखान्थियाव जेथो दाजा। गावनि खामानियाव गोसो हो। मोनसे सावस्रिनां आदार आरो सानफ्रोमबो ब्याम खालाम। गावनि जिउ लोगोरिखौ खुसि दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि दिन्थिफुंनायाव गोसो होनांगौ। फालांगि खालामनाय समाव सांग्रां जा मानोना बेयाव खैफोद थानो हागौ। नोंनि पार्टनारखौ सोमोनांहोनाया सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 34। वृश्चिक राशि। दिनैनि साना बे राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद रमान्टिक सान जानो हागौ। माखासे सुबुंफोरा सोरबा पार्टनारजों अनथोब एबा डेटआव थांनायनि सोमोनांथाव मोननो हागौ। खामानिजों सोमोन्दोआव गोसोखौ हेंथा होनो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों मेजेन्टा आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा दिनै जुलि जायै सोमोन्दोनिफ्राय गोजानाव थानांगौ। माखासे सुबुंफोरा मोगा-मोगिखौ उथ्रिनानै मोनसे जासिनाय लाइजामबो मोननो हायो। सिरि बाहायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा आथिखालाव गावसोरनि सोरजिथायखौ साबसिन खालामनायाव गोसो होनांगौ। माखासे फरायसाफोरनो सोलोंथाइनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखायबो रांनि गोनांथि जागोन। बायजोनि बांद्राय आदार जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरा दिनै मोजां साननाय सुबुंफोरजों एसे सम हगारनांगौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। गथ'फोरजों एसे सम हगारनाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि मोजां मोननायखौ थांखि दैखांनायनि खाबुखौ खोमानो नाङा।
हानजानि सोद्रोमाफोरखौ सामलायनाय समाव सांग्रां जा। जाग्रा आदारनि जेंनाफोर जानो हागौ, बेनिखायनो जाग्रा आदारनि फारसे गोसो होनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 14।